खन्थाइनि मुं खेबसे फोथायनानै नाय। खन्थाइखौ लिरदों बिथां मनि सरगयारि। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। खेबसे फोथायनानैथ' नाय, जानो हागौ नों बै मोजां मोननायखौ मोनगोन जायखौ नों मोननांगौ, बै मोजां मोननाय जायखौ नों गोबाव समनिफ्रायनो नागिरगासिनो दं, बै मोजां मोननाय जायखौ नों दिनैसिम गुबुन सुबुंनो होबोदों, नाथाय नोंनो गोनांथि जानायाव बै सुबुंफोरानो दिनै फावसायनानै दं। जायफोर बेसेन होनो रोङाखै बिसोरनि खोथा मा साननांगौ दं, नाथाय मिथिया हसिया जाय नोंखौ फोथायबोगासिनो दं, जाय नोंखौ बेसेन होबोगासिनो दं, बै सुबुंनि फारसे खेबसे सानना नाय। दिनैसिम नों बै सुबुंजों दं जायखौ नों जोबोद मोजां मोनो, नाथाय खेबसे बै सुबुंजोंबो थानानै नाय जाय नोंखौ जोबोद मोजां मोनो। बेसेबांबा सम सासे नंखाय सुबुंजों थाबाय, गुबुन समफोरखौ बै सुबुंजों थानानैथ' नाय। गोजोन्थों एसेनोसै।